बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब 15 एप्रिलनिफ्राय बोथोरा सोलायनो थांगासिनो दङ। बिदुङा हरखाबै 6 डिग्रीसिम बांगोन। हादराव दुंहाव बार बारदों, गुबुन बोथोरनि नुथायफोराबो नुजागासिनो दङ। माखासे जायगाफोराव जोबोद दुंहाव थासारिया सुबुंफोरनि थाखाय गावसोरनि न'नि बायजोआव आगान होनो गोब्राब खालामदों। बे समाव गुबुन जायगाफोराव हाद्रि खुफुंनाय बारहुंखा बारनायजों लोगोसे अखा हागासिनो दङ। आबाद दैखांनाय बोथोरनि समाव बारहुंखा आरो अखा हानाया आबादारिफोरनि जिंगाखौ बांहोदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाननि बादिब्ला हादराव बारहुंखा बारनाय, अखा हानाय आरो सारअन्थाइ गावनाय जाबाय थानो हागौ। बेबादि थासारिया सुबुंफोरखौ गोबां गरम जानायनिफ्राय गेजेर एसे रैखा होगोन। बबेखानि बे दाननि जोबनायसिम मेक्सिमाम बिदुङा 45 डिग्री बारनो हागौ। बोथोर बिगियानगिरिफोरनि बादिब्ला 15 एप्रिलनि उनाव गुजरात आरो सा-सोनाब भारतआव जोबोद दुंहाव थासारि जागायनो हागौ। बोथोर बिगियान बिफाननि बादिब्ला झारखन्डआव 15 एप्रिलनिफ्राय अखा हानाय आरो बरफ गोग्लैनायनि समफारिया जागायनो हागौ। उत्तर प्रदेश आरो मध्य प्रदेशआवबो अखा खोरोमनायजों लोगोसे बारहुंखा बारगोन आरो बरफ गोग्लैनो हागौ। अरुणाचल प्रदेश, मेघालय, सोनाब बेंगल, आसाम आरो उरिष्यायाव गोब्राब बार बारनायजों लोगोसे अखा हानो हागौ। दिल्ली एनसीआरनि बाथ्रा बुंब्ला 13 निफ्राय 15 एप्रिलसिम अख्राङा स्रां थागोन। बे समाव मेक्सिमाम बिदुङा 40 डिग्रीसिम जानो हागौ। 15 एप्रिलनिफ्राय जोबोद दुंहाव थासारि जानो हागौ। बे समाव गोबां जायगाफोराव दुंहाव बारबो बारनो हागौ, जायनि थाखाय सुबुंफोरा बायजोआव आगान होनो गोब्राब जानो हागौ। गुजरात, सोनाब राजस्थान, हरियाना आरो पान्जाबाव दुंहाव बार बारनो हागौ। गोबां जायगाफोराव हाद्रि खुफुंलायनाय बारहुंखा बारगोन, जायनि जाहोनाव बार गुबुंले जानाया बांगोन। सोनाब राजस्थाननि थासारिया गिख्रंथाव जानो हागौ, मानोना बे जायगायाव 15 एप्रिलनिफ्राय बिदुङा 6 डिग्रीसिम बांनो हागौ। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाय होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाय होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।